Bpfआ मानो Bpfआव हाबखो बेखौ आं बेखौनो बुंदों जे Upplआ सरखार सालायनो रोङाखै। Upplनि थाखायनो माखासे BJP कर्मीफ्रा बिटिसिआव थानाय माखासे BJP कर्मीफ्रा Bpfआव हाबनो बायद' जादों। जेबो सुबिदाब्ला गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो, जेबो सुबिदा होनो हायाखै। बेफोरनि थाखायनो माखासे BJP कर्मीफ्रा Upplनि थाखायनो माखासे BJP कर्मीफ्रा Bpfआव हाबनो बायद' जादों। माने बिथांमोनहा Upl खालामोमोन, एक्स एनडेटनि मानसि बिथांमोना सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरकार बिथांमोना Upplखौ सापर्ट खालामदोंमोन। निजा सरकार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइथड्र जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै। सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै, बेनो प्रमान। नङाबा दिनै Upplनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दं। दिनै BJPफ्राबो सैज' खालामनो हायाखै, जायनि थाखाय बे बिटिसिआव Upl बा BJP खालामनानै जेबो लाब गैया। सरकार सालायनो हाया Upplआ, बेनि थाखायनो BJPफ्रा गोबां जोंनि Bpfआव हान्जायाव हाबफैदों। बेखौ जों नुनो मोनबाय दिनै आरो हाबबावगोन। गोबां प्रग्राम दंबावो। फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन। बेहायबो गोबां Upplनि लिडार आरो BJPनि लिडारफोर हाबगोन। दिनै चिरां जिल्लानि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम, माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम Upl आरो BJPनि गोबां लिडार आरो कर्मीफ्रा जोंनि Bpfआव हान्जायाव जयनिं लादों। बेखौ बयबो मिथिगौ जे दिनै Upplआनो जा बा सोरबा बिटिसि ओनसोलाव माने Upplआदि सरकार सालायनो रोङाखै। बेनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि गोबां BJPफ्राबो आरो गोबां Upplनि कर्मी लिडारफ्रा जोंनि Bpfआव हान्जायाव हाबगासिनो दं। बेयो दिनैनिल' खोथा नङा, आरो हाबबावगोन, गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि, Upplनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नामा, मथथे बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5000+ Upplनि कर्मी आरो BJPनि कर्मीखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि Bpfआव हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों। आरो गाव दिनै सेरेमनिलि दिनै जयनिं लाग्रोबाय। आरो बेबायदिनो प्रब्लेम दास होननायबो दङ तामुलपुरनि, बेहाबो गोबां मावथिफोर दङ, बिथाङाबो सोनो हागोन होनना बुंदों। आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय BJPनि गोबां कर्मीफोर हाबदों। BJPआ टटेल 70+ आरो Upplना 600+ दिनै जयेन जादों। आरो माखासे कंग्रेसनि दं, कृषक मुक्ति संग्रामनि दं, आरो ABPनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बिनिबो दङ। मथथे बेयो जाहैबाय Upplआदि सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै, बेनो प्रमान। नङाबा दिनै Upplनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दं। दिनै BJPफ्राबो सैज' खालामनो हायाखै, जायनि थाखाय बे बिटिसिआव Upl बा BJP खालामनानै जेबो लाब गैया। सरकार सालायनो हाया Uplआ, बेनि थाखायनो BJPफ्रा गोबां जोंनि Bpfआव हान्जायाव हाबफैदों। बेखौ जों नुनो मोनबाय दिनै आरो हाबबावगोन। गोबां प्रग्राम दंबावो। फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन। बेहायबो गोबां Uplनि लिडार आरो BJPनि लिडारफोर हाबगोन। बेवहाय बेखिनि खोथा।